गाइस लोगोफोर आंनि गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ बयखौबो खुलुमनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना अननानै आंखौ सापर्ट खालामो होननानै। मा होनो आरोना लाइफआव बिराद दुखु आंहा मिन्थिगौना। बेसेबा गोबाव सम जाबाय मोजां मोनबाय, 4 बोसोर मोजां मोननानै आंखौ मानसिया न'आवबो लांनानै दिनै आंखौ हरथार खुरि खोथा गैया बाथ्रा गैया गुबुन हिनजाव लाबोबाय बियो। खमसे खम आंथ' खोन्थानांगौमोन ना। लांफैनो होननानै खोथा दङ। आंहा खामानि दं, आं दा सोलाबथ'वा होननानै। आं बिदिथ' इमारजेन्सि थांनो हायाना। जिउआव आं रावजोंबो रायलाया, रावजोंबो मोजां मोना। 4 बोसोर आंखौ नेहोबाय बियो। 4 बोसोर नेनानै आंखौ दिनै फटकरि मा गोसोजों आंखौ बेबायदि खालामनो हाखो बियो। आं फट'खौ होनानै होगोन लोगोफोर नाय, बेनि गोसोआ। न'आव लांखांबाय, न'आव थांखांबाय, गासिबो बिमा बिफा आं सिनायजोबो आंखौ। आसुरित दसेनो मानसिनि गोसोआ बिदि फटकरि मानसिखौ बिदि खालामनो हायोना, बिदि सोलायनो हायोना मानसिनि गोसोआ। फोथायनोनो हाया आरोना। आसुरित गाबनांबाय आं मिथिबायना। बेरेफुंजानि मैयानो आं शुटिं खालामदोंमोन शर्ट मुभिनि। मैया आंनाव फन हरदों बियो सानाव। हाखु दाखु फन हरबाय। मानो हरदों, आं सानाव बांद्राय हरानो, मोनायावसो हरो। ओमफ्राय मानो हरदों आंबोथ' मिन्थिया। फन हरबाय, आं शर्ट मुभि खालामदों, शुटिं दङ होननानै। जोङो शुटिं दङ होननानै खिन्थाहरबाय आं। ओमफ्राय हाखु दाखु फन दानहरबाय बियो। ओमफ्राय बिनि उनाव आंनाव मोनसे मेसेज फैबाय मोनायाव। सोर नों होननाय मेसेज फैबाय। सोर नोंआवथ' आं हमनो हाबाय आरोना। सोर नों माने सोर बिदि हरखो आंनाव, बिदि हरफेरा। आसुरित मोनबाय आङो। उन्दुनो हाखायासै आं मोनायावनो। मा जाखो फटकरि बेबायदि मारै सोर नों होननानै आंखौ बिदि होनफेरा, ओमफ्राय मानो बिदि होनखो बेलाय होननानै। दाना मा होनो आरो आङो उन्दुनो हाखायासै। ओमफ्राय मोनायाव आङो फन हरबाय। मोनायावथ' सुइस अफ मोनबाय आङो। ओमफ्राय फुङाव फन हरबाय खालामबाय, सोर नोङो होननानै आंखौ बिदि बुंहरबाय। आंखौ बिदि दुखु होनो नाङाना, खमसे खम नाङाबा नाङा। फार्स्टनिफ्रायनो बुंनो हायोमोन आंखौ, एसे सिगांनिफ्राय बुंनो हायोमोन। मानो बेबायदि खालामनांगौ दे। बेसेबां दुखुनांथाव, बेसेबां गोसो गाबथाव मिन्थिबायना। बेसेबां सहायनाङो मानसिखौ बिदि खालामनाङाथ', फटकरि बिदि खालामनाङा मानसिखौ, मिन्थिबायना। एसेबां गोसो गाज्रि खालामनाङा मिन्थिबाय। बयहाबो गोसो दं, नोंनाबो गोसो दं, आंनाबो गोसो दं। मालायनि गोसोखौ एसेबां सोगाबनो नाङा मिन्थिबाय। नोंनि गोसोआ एसेबां बेबायदिना, नोंथ' खमसे खम आंखौ एसे सिगांनिफ्रायनो बुंनो हायोमोन ना। नाङाबा नाङा, नांलाबा नांला होननानै ब्रेकआप खालामनो हायोमोन ना। नोंथ' आंखौ दाख्लैसो माथो लांफैनो खोथा होननानै फटकरि। आंथ' साननै सानथामल'सो जोंखौ थानो थिनदोंमोन। आंहा हाबानि मेकआप खालामहैनांगौ। आं बेखौ केन्सेल रायलायखानायखौ बोरै केन्सेल खालामनो। आं अर्डार जाखाबाय आंहा। आंखौ लेंहरखानाय, अर्डार जाखानायखौ बोरै आं केन्सेल खालामनो हानो। सफैथारखाबाय, साननैल'सै हाबायानो, मेकआप खालामहैनांगौ होननानै। सानथामखौ नेनो होदों, नेबायबो माथो नोंलाय। खमसे खम साननै सानथाम थानानै आं नोंखौ लायगोन होननानै मानो बुंफ्लांखो नोङो। दा नोङो मानो सिमां बायदि नोङो गुबुन हिनजाव जानानै फैखो। आसुरित ना। मानसिनि गोसोआ बिदि जानाङाथ'। मानसिनि गोसोजों मा सानदों, मालायनि जिउजों गेलेनो सानदों नामा नोङो? बुजिनो नाजानांगौब्रा, बुजिनो हानांगौ। एसेबां गोबाव नोंजों रायलायबाय आङो, 4 बोसोर। आंखौथ' आं बिदिबाथ' आं नोंखौ दोरखार गैयामोन, बिदि नेनांगौ दोरखारानो गैयामोन आङो। आंथ' गुबुनजों हाबा जानो हायोमोन ना। मा दोरखारनि आं बुरिनानै थानो, मा दोरखारनि आंनि लाइफखौ आङो, आंनि बैसोखौ आं बारग'नोमोन। दा आं बबाव गोसथोनो, सोरखौ आं गोसथोफिनगोन दे। नोंनो बुजिदो। आं सोरखौबा गोसथोफिननायनि आंहा टाइम दं नामा, सम दं नामा आंहा सोरजोंबा गोसथोफिननायनि, सोरजोंबा गोदान रिलेसनशिप खालामनो थाखाय आंहा दा टाइम गैलाना। आंखौल' बिदि खालामनाङा नोङो। नोंहा आंजों थार गोसो बायदि रायलायनानै, जेनेबा नोंहा सासे सोरखौबा गोसोआव लाखानानै, जेनेबा आंखौ सायाव बेबायदि रायलायफ्लानानै आंखौ लांफैनो मानो बिदि ओंखारनानै फटकरि बेबायदि खालामनाङाथ'।
खमसे खम नोङो नाङाबा नाङा एसे सिगांनिफ्रायनो आं लाया माया होननानै एसेबाबो नोङो आंखौ खोथा बुंनांगौमोन। आं गोसोआ एसे बिदि लाया माया होननानै रायलायोबा आंहाबो गोसोआ एसे गोजान जागौमोन। बिदि रायलायनानै फटखरि नोङो हिनजाव लाबोनाया बिदि जायाखैना। मैयासो रायलायबाय, मैयानो रायलायनायनि उनावनो दिनै हिनजाव ग्रोब फैबाय हाखु दाखु। बेफोरबायदि खालामनाङाथ'। मानसिनि गोसोखौ इसिबां हथात खरि बेसेबां एथ' हथात खरि गोसोखौ गाज्रि खालामना होनाङा। बिदियावनो थैलायनाय थांलायनाय थायो। मानसिनि लाइफखौ बिदि जानानै होनो नाङा। जेनेबा हथकरि मोजां मोनलायनायनि गेजेराव जेनेबा बयहाबो मोजां मोननायखौनो देरसिन सानो, मिथिबाय? आंथ' दा रावजोंबो रायलायानो। आंना मोजां मोननायानो नोंल'मोन। सासेजोंनो आं नोंजोंनो टारगेट खालामना आं रायलायोमोन। आं मा गोसोखौ लानानै गोजोननानै थागोन देलाय बुंलाय? मा गोसोखौ लानानै आं गोजोननानै थागोन? मा गोसोजों आं दा सान्थि थागोन? ना जानोनो गोसो, ना लोंनोनो गोसो, ना हारसिं सोर दंबावो आंना? जेनेबा आं दा सोरजों थागोन? सोरजों रायलायनानै आं सोरजों आंनि गोसोखौ गोजोन होगोन दे बुंलाय? बिदि खालामनाङालै, मिथिबाय? बिराद गिदिर भुल नोंनि बेबायदि आंखौ खालामनाया बिराद गिदिर भुल जाबाय, मिथिबाय? फटकरि बिदि खालामनाङाथ' मानसिखौ। फटकरि बेबायदि सोरखौबा हाबा लाब्रबनाया बिदि खालामनाङाथ'। एसे साननानै नायनांगौ मालायनि जिउखौबो, मालायनि लाइफखौबो। आं नेबाय, नोंखौ नेनानै आं बैसो बारलांबाय। आंखौ नेहोनाङामोन। नोंना दरखार गैयामोन। नों गुबुनजों जुदि संसार जानो गोसोबा आं मा दरखार नेहोआमोन? नोंखौ दरखार गैयामोन ना। बिदि खालामनाङालै लाइफआव, मिथिबायना? नोंथ' दायो आंनि नाम्बारफोरखौ ब्लक खालामखासिगोन। दाबोथ' सुइच अफ ना, दहाय फुंनिफ्राय सुइच अफ। हिनजावासो लागासिनो मबाइलखौ। नायदो नों आंनि भिडिअखौ नाय। नोंखौ नायथों होननानैसो बानायदों आं बे भिडिअखौ, मिथिबाय? नोंखौ नायथों होननानै, बुजिथों होननानै, नोंनि गोसोआव सानसेबाबो गाबखांनाय फैगोन होननानै, नोंनि गोसोआव दुखु मोननांथों होननानैसो आं बे भिडिअखौ बानायदों, मिथिबाय? दरखार गैया, मिथिबाय? बिदि खालामनो, मालायनि लाइफजों गेलेनो, मालायनि जिउखौ जानो, मालायनि जिउजों गेलेनो गोसो जानाङा, मिथिबाय? नोंहा जुदि गोसो गैयाबा बेबायदि नेहोनो नाङामोन। सासेजोंनो सोरजोंबा आंजों रायलायनानै सोरबा बैजों रायलायखुमानाय बेबायदि गोसो जानाङा। बै फैबानो ग्रोब लाबोनाय बेबायदि जानाङा। सासेजोंनो रायलायनांगौ, सासेजोंनो लाइफआव मोजां मोननानै थानांगौमोन, मिथिबाय? बिदि खालामनाङाथ' मानसिया। बेखौ मोजां मोनब्रबनानै मानो लाबोखो नोङो? दसेनो मानो रायलायब्रबनानै लाबोखो नोङो? आंखौथ' बुंनो हायोमोन ना नोङो? आंखौथ' ब्रेकआप खालामग्रोनो हायोमोन ना नोङो? खमसे खम आंखौ ब्रेकआप खालामग्रोमोन ना नोङो? आंखौ नांला माला होननानै एसे खमसे खम सिगाङावनो नोङो एसे सिगांफ्रावनो नोङो माने आं बाहाल मोनदो, नोंनि थारैबा आं बाहाल मोनदो दोनफाजानाय जाहैबाय। बाहाल मोनदो हिसाबैसो आंखौ दोनबाय जाहैबाय। माने नोङो बै सिख्लाया नोंजों फैयाबा माने आंखौ लानोसैमोन। ओमफ्राय दा बै सिख्ला फैनायखाय आंखौ नांला, बिदिसो नोंनियाव बाहाल मोनदोसो जाहैबाय। आं नोंनि गोसो थोनाया बाहाल मोनदो। मा दोरखारनि रायलायखो नों आंजों इसिबां गोबाव? मा दोरखारनि न'आव लांखो? नोंनि बिमा बिफानो, नोंनि गामिनि मानसिनो आंखौ मानो मोखां देखायहैखो? मा दोरखारनि मोखां देखायहैखो? मा दोरखारमोन आं नोंसिनि न'आव थांनानै आं मोखांखौ देखायहैनो? मा दोरखारमोन दे बुं। नोंनि थाखाय आं दिनै भिडिअ बानायनांगौ जाबाय। आंनि लासिंसिं मोखांखौ आं फाननानै नोंनि दारै आङो, नोंथ' आंनि फेसबुक, आंनि गासिबो ब्लक खालामजोब्बाय नङा होमबा? नोंलाय मा भिडिअखौ नायो? आं ओंखायनो इउटुबाव हगारबाय। सानसेबाबोथ' आंखौ नायखागोन नोङो आंनि भिडिअखौ। आंनि भिडिअखौथ' नायफ्रांखागोन सानसेबाबो। नायदो, आं नोंनि थाखायनो बे भिडिअखौ बानायनांगौ जाहैबाय। आं बानायनो गोसो गैयामोन, उफाय गैया। नोंथ' वाट्सएपफोरखौबोथ' नों नायखाला, ब्लक खालामजोबखासिगोन। आरो सुइच अफखा मबाइलाबो। खालामनो नोङो गोजोन थादोना? नों हिनजाव लाबोदों, गोजोन मोनदोंना नोङो? मालायनि गोसोखौ फटकरि दुखु होनानै लाइफआव सान्थि थानो नाजादोंना नोङो? सानबैसे? नोंहाबो सानसे दुखु फैनांगोन। आंखौ जेरेखम सोगाबदोंना, आं दहाय फुङाव बेसेबां गाबनांदों, बेसेबां गाबनांदों आङो। नोंहाबो सानसे दुखु फैनांगोन। नोंनि गोसोआव, नोंनि गोरबोआव नोंबो दुखु फैनांगोन। माबा आंनि थाखाय नङाबाबो माबा मोनसेनि थाखाय दुखु फैनानै बेसेबां सग्लि गाबनांगोन, मिथिबाय? आंखौ सोगाबबाबो अरजाया, आंखौ सोगाबग्रो। सोगाबनायनि उनाव नोंहाबोथ' माबा मोनसे
सम फैगोन ना गाबनांगौनि अब्ला नों बुजिगोन मिथिबाय नों दा खुसि थागोन साननैसो बेनि उनाव नों गाबनांगोन फालासे आंनि बायदि जाबाय दे आं बांद्रायबो रायलायनो गोसो गैला आं नोंनि थाखाय भिडिअ बानायबाय बेनो आंना